भिरांगाव हालामनि 51थि रंजालि बैसागु जोंहा फोरबो दिनैनिफ्राय जों आरम्भ खालामबाय। दा बेवहाय जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा फिरफिला बिर होनाय हाबाफारि, बे हाबाफारिया जोंहा दासो जोबनानै थांबाय। लोगोसे जोंहा जयग' आहुति होगासिनो दङ। जोङो आलासि बिथां लिंहरदोंमोन जोंनि भिरांगाव हालामनि गासैबो सोरगोआरि जालांनाय सुबुंफोरनि गोजोन जिउमाखौ हास्थायनानै बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जों जोब्बाय, दासो जोबनानै थांबाय। दा जों भिरांगाव उजान बाजार दख'रा रंजालि बैसागु खुंफुं आफाद हिसाबै जोंनि देग्लायनि जे इभेन्टफोर जों लादों, आयदाफोर, दा बे आयदाखौ आं एसे बुंलांनो सानदों। दा जोंहा फुंनिफ्रायनो दिनै गेलेनाय आयदा दङ। बेहाय 100 मिटार खारनाय दं, 200 मिटार, 100, 200, 400 गासिबो माने अथ्र', हाइ जाम्प, लं जाम्प, माराथन रेसबो जों होनाय जादों। थ' जों गासिबो बिथिङाव गेलेनाय आयदाखौ जों गासिबो जोंनाव दंजोबो। जों सानथामनि हाबाफारि लादों, बे सानथामनि हाबाफारियाव जों बे गेलेनाय आयदायाबो जों दंजोबखायो। बिनिफ्राय जोंहा हारिमु आयदा हिसाबै जोङो कम्पिटिसन जायो। दायो 5थानिफ्राय जोंहा जागोन कम्पिटिसना। मोनफ्रोमबो बिथिङावनो दङ, खुगा मेथाइयानो जा, गोदान मेथाइयानो जा, देमसि मेथाइयानो जा, बा मोसानाय आयदायावबो बिदिनो गासिबो दंजोबो। दुएट मोसानाय, सिंगेल मोसानाय, केसेट मोसानाय, दोरोङारि मोसानाय, बे गासिबो बिथिङाव जोङो होजोबनाय जादों। बागुरुम्बा कम्पिटिसन बेफोरबो दंजोबो, सिफुं दामनाय कम्पिटिसन, खाम दामनाय कम्पिटिसन, सेरजा दामनाय कम्पिटिसन, बे गासिबो जोंनाव आयदा हिसाबै जोंनाव सानथामनि हाबाफारियाव बे दंजोबो। जोबनाय लोगोसेबो दायो 2थानिफ्राय होनाय जागोन। थुनलाइनाय आयदायावबो जों सोलिबाय थागोन। जोंहा भिरांगाव उजान बाजार बैसागु खुंफुं आफादा बोसोरफ्रोमबो बिदिनो जों खुंबाय थाखायो। थांनाय बोसोराव जोंहा गल्डेन जुबिलि जादों। जों गल्डेन जुबिलिया ओरैबायदि मोनसे जों नाम मोनदों, नोंथांमोनानो हयथ' फैदों, नोंथांमोनानो बुंदों, फोरमायथिदों रायजो राजाफोरनो। दा जों भिरांगाव हालाम हिसाबै जोंहा मोनसे नाम दङ, थांनाय गल्डेन जुबिलि हिसाबै। दा देग्लायबो जों बे हिसाबैनो जोङो सानथाम हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो गासिबो गल्डेन जुबिलिनि जे इभेन्टफोर आयदाफोर दं, बे जोंनाव देग्लायबो दंजोबखायो। बेखिनियानो। जोबथानाय सानाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों आरो आलासिफोर हांख्रायनाय जादों? 17 थारिखनि बाथ्रा। दा 17 थारिखआव जों आलासि महरै जों लिंहरदों जोंहा फानिराम सार, फरेस्टनि EM, BTCनि फरेस्टनि EM, फरेस्ट डिपार्टमेन्टनि, बिथांखौ जों आलासि महरै लिंहरदों। बिथाङा सफैगोन। आरो बिनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों। जोंहा लांदां बैसागु मोसानाय, जोंहाथ' लकेलनि लांदां बैसागु मोसानाया दंखायो कम्पिटिसना। आरो मोनसे जोंहा प्लास जादेरबावदों जे काजलगाव आन्सलिक एबसुनि दैदेननायाव मोनसे कम्पिटिसन जोंहा लांदां बैसागु जागोन। बियो 17 थारिखआवनो। दा बियो जोंखौ आरो रंगिना संगिनासिन खालामगोनखौ जों मिजिं थिदों। हारिमु मोनाबिलियावथ' जोंहा थाखायो। दा बे हिसाबै जोङो कपिल स्वर्गियारि बाक्सानि, बिथाङा उदालगुरि, बिथाङा फैगोन। आरो बिथांजों लोगोसे थरायना मिरा बर' बे फैगोन। जों बिथांमोनखौ लेंहरदों। आरो मोसागिरि हिसाबै जोंनाव दङ सुदेम सना रामसियारि, बिथांमोन दङ। आरोथ' गोबां दंबावो, नामफोरखौ आं बावलायलांबायसो। आरो जोंनि लकेलाथ' मोजां मोजां मोसाग्रा दंखासै, बिसोरनि नामखौथ' आरो माने मिन्थिजोबला आंबो। दा जायखिजाया आं बेखौल' बुंगोन जे बयबो जाहाथे ग्रोम ग्रोम बाहागो लालायफैयो। बयबो रायजो राजा बिथांमोना जोंनि बैसागुआव जाहाथे बाहागो लानानै जोंखौ मदद होफैयो, आं बेखौसो खावलायहरनाय थाबाय।